मोजां हाबाफारि गरसा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि 33थि बोसोरसालि जथुम्माखौ बे बालाहाटी ओनसोलनि थावख्रि नोगोराव लानो थाम-थिम खालामदों आरो बिदिनो 17 आरो 18 खालाराव थि खालामनानै दिनैहाय माखासे हाबाफारिखौ बिथांमोना मावफुंनो सानदों। दा बिदि हिसाबै 17 जानुवारि खालि जोंहा गरसा दखरा हालामनि सिङाव थानाय जोंनि फरायसाफोरखौ लानानै गुबुन गुबुन बिथिङाव जोङो बादायलायनाय बिदि हाबाफारि लादों, जेरैबायदि थुनलाइयारि बादायलायनाय, गेलेमु बादायलायनाय, हारिमु बादायलायनाय। दा बेनि अनगायैबो जोंहा बे 17 खालार खालि मोनाबिलियाव जोंहा मोनसे हाबाफारि दङ। मुंख्लं बिथांमोनखौ गोसोखांनानै जोंहा आलारि बाथि सावगोन मोनानि 5 बाजियाव। दा बेनि अनगायै जोंहा 18 जानुवारि थामहिनबा जोंहा 18 जानुवारि गेवलां मेल आरो गेवलां मेलनि सिगां जोङो गेवलां मेल खालि 9 बाजियाव जोङो 9 रिंगायाव जोंनि गरसा दखरा हालामनि सिङाव थानाय बा बेन्दोङाव थानाय जोंनि आबादारि बिथांमोनखौ जोङो थुलुंगाखांनाय बा थुलुंगाखांहोनो लुबैनानै जोङो आबाद बिथिंखौ नायनानै आबाद बिथिङाव जों मोनसे सावरायमेल लादों आरो बे सावरायमेलाव जोंनि तामुलपुर जिल्ला तामुलपुर साब डिभिजननि आबादारि बिथिंनि अफिसार मानगोनां फनिधर ब्रह्म बिथाङा SDO बिथाङा बाहागो लाफैगोन। दा नंखायनो जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि गरसा दखरा हालामनि सिङाव थानाय रायजो राजा बिथांमोन थामहिनबा आबादारि बिथांमोनखौ जोङो लैहोर बाहागो लाफैनो खावलायदों बे सावरायमेलाव। मानोना बे सावरायमेलनि गेजेरजों जोङो जोंनि आबादारि बिथांमोनखौ जोङो मोनथिहोनो लुबैगोन बा मोनथिहोनो नाजादों जे जोङो आबाद बिथिंखौ बोरै जौगाहोनो हायो आरो बे आबाद बिथिंनिफ्राय जोङो रांखान्थि बिथिङा बोरै जौगागोन। दा माखासे बेनि अनगायैबो जोङो आबाद बिथिङाव जोङो सरकारनिफ्राय माखासे स्किम माखासे आसनिफोर फैयो, जोंनि सादारन आबादारि बे गामियाव थानाय आबादारि बिथांमोना मोनथिया माखासे बिथिंखौ बा माखासे स्किमफोरखौ आसनिफोरखौ। दा नंखायनो जिहेथु बेवहाय सरकारि सासे अफिसारा बाहागो लाफैगोन बे सावरायमेलाव, दा नंखायनो जोंनि आबादारि बिथांमोना जथेस्थ' लाबालाब जागोन। मानोना बिथाङा सरकारि स्किमफोरनि सायावबो माखासे बाथ्रा बुंगोन आरो आबादनि सायाव माखासे माने दानि माने गोनोखोआरि आदबजों जों बोरै आबाद मावनानै जोङो रांखान्थि बिथिंखौ जौगाहोनो हायो बेनि सोमोन्दै बिथाङा माखासे बाथ्रा बुंगोन। दा नंखायनो जोङो आबादारि बिथांमोनखौबो लैहोर बाहागो लानो खावलायदों। दा बेनि अनगायै जोंहा 9 बाजियाव आबादारि बिथिङाव सावरायमेलनि उनाव जोङो 12 रिंगायाव जोङो सानजौफुनि ओंखाम जागोन। दा सानजौफुनि ओंखाम जानायनि उनावनो जोंनि 12 रिंगानिफ्राय जोंहा गेवलां मेल जागायगोन आरो बे गेवलां मेलाव जोंनि गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ गाहाय नेहाथारि मानगोनां खोरोमदाव औवारि बिथाङा क'क्राझारनि। दा नंखायनो बिथाङा फैगोन आरो फैनानै जोंनि रायजोफोरनि गेजेराव जोंनि सोलोंथाइ बिथिं, राजखान्थि बिथिं, समाजारि बिथिं, रांखान्थि बिथिं गासैखौबो सरजाबफानानै जोंहा मेहेरगोनां बिबुंथि लाखिगोन। दा नंखायनो जोंनि गरसा हालामनि मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौ जोंनि गाहाय आलासिनि बिबुंथि खोनासंफैनानै लोगोसे जोंनि दखरा आफादखौ जोङो उनावहाय खामानि मावनायाव जोंखौ हेफाजाब होनाय लेखायै जोंखौ बाहागो लाफैनानै जोंखौ थुलुंगाखां होगोन होननानै जों आसा फारिदों। जोबनायथिं बयखौबो साननैनि हाबाफारि 17 आरो 18 खालारनि बे मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय जोङो दखरा आफादनिफ्राय खावलायनाय जाबाय। गिबियावनो आं एसएम निउसखौ गरेस्वर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साबायखर बावहरबाय। लोगोसे मागो दमासिनि बयनिसिमबो आङो गाहाम हामलायनाय बावहरग्रोबाय। जों गरेस्वर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा 33थि बोसोरसालिया जथुम्माखौ साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै आरो बे लेखा जोङो गिबि सानाव 17 जानुवारियाव हाबाफारि लादों। गिबि हाबाफारि हिसाबै थुनलाइयारि बादायलायनाय, हारिमु बादायलायनाय, लोगोसे गेलेमु बादायलायनाय आरो बेनि उनाव जों 18 जानुवारियाव हाबाफारि बायदि लादों। गिबि हाबाफारि बायदि दङ जोंहा आबादारिफोरनि सावरायमेल। बे सावरायमेलाव जोंहा आलासि महरै बाहागो लागोन फनिधर ब्रह्म SDO तामुलपुर बिथाङा। बे हाबाफारियाव जोङो जोंनि ओनसोलनि आबादारिफोरनि मा बायदि आबादखौ जोङो जौगा थाखोनि खालामनो हायो आरो बैग्यानिक राहाजों माबायदि आबाद खालामनो हायो बेफोरनि सायाव जोङो नोजोर होनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेनि उनाव दङ जोंहा गेवलां मेलाव दङ जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ गाहाय नेहाथारि खोरोमदाव औवारि सार। बेखायनो आङो
नैबे SM निउस चेनेलनि गेजेरजों आं रायजो राजाफोरखौ खावलायोदि जोंहा जोंनि गरेस्वर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 33थि बोसोरसालिया जथुमा बे जथुमायाव जाहाथे गरेस्वर ओनसोलनि रायजो राजाफोरा फैनानै लैहोर लैहोर बाहागो लायो आङो बेखौनो गरेस्वर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गुरैयै खावलायबाय।